ओइ आदा नालि हामालै हामा मा खालामनो नागिरखो नोंलाय बे मावजिखौ? आं नागारालै फंबाय, दिनै बे मावजिखौ बमजों उरायहोनानैसो गारथारगोन आं। मा दाय मावनायनि बमजों गावदेरनो नागिरलाबायखो अना खानालाय? मालाय एसे खस्थ' सेसा नागिरनानै लाबोनाय बेदरखौ माला माला जाजोबना दोननायानो आफसासो थालायनाय। नोंबो बेदरफोरखौ मोजां जायगायाव दोननांगौब्रा सैमा मावजि गोनाङावलाय। खोबनानैसो दोनखादोंमोनलै बोख्लायनानै जानायानो। पाप नाङोलै आदा बिदि जानला मोनला खालामला बायनो नाङा। बेसोर जुनारफ्रालाय बोरैथो बुजिनो, मानसियानो बुजिस्लाबा मालाबानि समाव, आरो बेसोरलाय जुनारसो। होनबाबो फंबाय, जोंहा बेखौनो बेसेबांबा खस्थ' होसोनासो मोनबोदोंमोन, आथिं आखाइ थुलाब जालायलायनाय। दा आंना रागायानो थानो हाला, बे मावजिखौ बमजों उरायहोनो हाबासो गोसोआ गोजोनसिगोन। हामालै आदा बेस्राबो थांना थानायनि सिमां थायो, नंखाय जानायनि थाखायनो बिदि खालामो नामा? नोंखौ सोरबाफोर बिदि खालामनो नागिरबा नोंनि गोसोआवबो बारग'बा हामगौ सानगोन ना साना? थिग बिदिनो बे मावजियाबो बिदि सानदों जानांगौ। बेखायनो बे खेबसेखौ निमाहा होदो। एसेबां अनोमोन आं बे मावजिखौ, दा आं अनग्रा मानसिनिनो सेसा बेदरखौ जाखुमाना दोनबावदों। हांमा थाबाय आं बेसेबांबा जानो लुगैनानै नागिरना लाबोनाया। थैयागौमानिया मालाबाफोर मोनजागोनलै आदा, दिनै जाबाल'सो जानाय जायाना। दे जेबो खालामला आं, बे खेबसेल'खाय दोनथ'बावनोसां। एबार नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावबावब्ला बिनि खोमोन दोंसेबो दोननाय नंला आं। दाबो नों फैसननायखायसो गबाय बे मावजिया, नङाबाथ' सोरगोआवसो आलासि जाहैनांसिगौमोन बे आंजों। आयौ आदा रागा माथो देनजारथार नोंना। आं बांद्राय रागा जोंबाथाय कन्ट्रल खालामनो हायालै, रागाबाथाय रागा, खुसिबाथाय खुसि आंना। दे आदा थाथ'दो होनबा। औ दे। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।